आयै नों फैबाय मोजां जाबायहाय हारसिं सिरि सिरि मोनथारदों आंहा गोदान बोसोरबाबो हा मानो सिरि सिरि मोननांगौ आइ नोंसोरो जों थांनो उसुबिदा मोनबाबो नोमायाथ' फैनो हायोना ए जायो हामबाय दे फैनायानो बुङोबालाय अमा बेदरखौ लागावबावनोसै नामा आयै नों जामादैनावसो फैदोंलै नोङो बेखायनो बेदर नानि जेबो खमि गैया आयौ बिफाना नायलाय माबायदि दुगा खालौ खोथायानो ओइ जुरि आंनि बिखुनजोआ मालाय गावसिनाव थांबा आंखौ माबाफोर खमि दोनो नामा दोनाहाय जावैसो हा नोंसिनाव फैबाबोथ' बेदर नानै गासैबो मोनजाजोबो नायै बेदरै मालाथो ओंखाम गोजा मोनजाफेरा दाथ' आंहा फिसालाना बिहामजोआबो गैलालै आयै मा जाबावनो गथ'आनो आखल गाज्रि जालांबायहाय आंहा फिसौआ जावैसो माथो होनबावनो आयै दाबो हनै फिसौलाखौ लांदों नोंना फिसौलाया लांबाय थाथोंसै बियो बे गथ'जोंल' बेरायबाय थाथोंसै बेजोंल' थांफा फैफा उन उन खिथु खिथु खारफाबाय थाथोंसै जेरै फिदिंजायो इदिनो फिदिंजाथों देनांहाय आरो बै गथ'नि बिमाया ओंखारबायोबा बेजोंबो फिदिंजाबावथो आया सोरनिहाय आबै थुनथुलिनिफ्राय सोरबा साबसिन मोनबावगोनहाय बियो गावनो गावनि जिउखौ बरबाद खालामना लादों होननाया बेनो दाथ' निउ इयार बोथोरावनो गाज्रिसो जाबायना जोंना खबरा आयै दा बिजामादै बिखुनजो जमा जोंहा इन्टारेस्ट खालामाबानो जायाबा माबा बेदर सावजायाबा माथो जाबावनो आयै नङाबा जेबो इन्टारेस्टआनो गैला माथो जोंनि जिउआव जाबाय दे हा माथो बोरायलायनानै सोरां नोंहालाय हा माथो पिकनिक माबा माबि थांबावनो लुबैयोसै थांनोखौलाय लुगैया मा जानोसै ने जावैसो आरो मा बोराय मा सेंग्रा मा गथ'सै गासैबो गोदान बोसोरावलाय रंजाखानांगौ इसेबाबो ना मा होनो जावैसो औलै आयै दा नोंनो फैबाय मोजां जाबाय जोंहाथ' जेरावबो थांनो हाला जुरियाबो प्रब्लेम आंना हिनजावा फिसालाफ्राबो रावबो गैया न'आव दायो ओजों पार्टि जानोनो सोरबा बेरायनो थांनोनो मेहेर आबायाबो गैया माथो दाबो सौफैला नोंथ' दहाय हारसिं होथारखादोंहाय आइ लाबोनायखौबो होख्लायबावबायसो नोङो बेफोरबायदि आरो दा बारा जालांदो नोंना एसे लोंनायानो लोङाखैलै जुरि बहाथो लोंखो आंलाय बे खाथिनि फंबाय सासे लिंलांनायल'सो गामियाव लेंहरबाय थानायाव एसे दसे हाबफाहैदोंना होबाय आरो आयै ओमफ्राय नों लाबोनायखौ एसे दहाय लोंबाय आं एहाय हा माथो जावैसो आं फिसिना दोनखानायसोमोन माबा गोदान बोसोरनि होननानै गोदै जाथारदोंना बेखायनो नोंनो लाना फैखाथारदोंहां दे जाबायसै नोंसिनाबो आयै बिजामादै बिखुनजोनो लोंनाय जानाय बेफोरखौ दोनथ'दो ओमफ्राय माबा फिसालानो फन हरलाय बेबा सासेयाबा माला सफैयो ओरैनोथ' सासेखौथ' मेहेरखौ आं फैगोन बायदि आसा गैया दिनै हरगोनलाय जुरे दहाय फिसाला सासेनो हरबाय माबा शपिं मलाव थांदोंनो फिसालानो गस्ला बायहैनो थांबाय थाथोसै बेजोंनो मा बायो बायना होथोसै आयौ नै जामाइजा माबा रायलायनो बुंदोंमोन रुनाय जावैसो दे अर सायथ' ओमफ्राय बे इसान मोनाबो फैबा मोजां जागौमोन पिकनिकआव थांदोंहाय नालाय बिस्राबो न' खाथिनिजों गावस्राजों थांदों आरो न'खरसे दंबावो लोगोफोर गोजानो मालाय ज' पिकनिक जानो थांदों आंहा थांबाय थालाहाय होननानै नोंसिनाव फैबायहां मोजाङानो जाबायलै आयै औ रुलाय जावैसो माबा जामाइजा मा बुंखो ओमफ्राय एसे गयबो जानोसै आङो खुगाफोरा थानो सुखुवाहाय गय जाग्रा बुरै मानसि गयखौनो नांबाय थागौ आंनो गया खावखानाय दंमोनहाय आयै फाथैखौल' आइनाव सोंनाय हानखानायाबा दंना गैयामोन ओइ जुरि न'आ माथो लांदां सिरि मोनथारबायलै बिहामजो गैयैनिफ्रायनो गोसोआनो मोजां मोनला माथो बहाथो मोजां मोननो सोरां आंबो दहाय बिहामजोनो फन हरदोंमोन हमनायालाय हमदों रायलायहरदों मोजाङैनो आं सोंहरदोंमोन आरो मारै दं मा दं आइ होननानै रायलायहरदों गथ'आ बांद्राय जेबो बिदि बुंहरासै मोजाङै था माबा होनहरबाय आरो आंखौबो आंनाबो मेगनानो मालादि मोजां जाबावगोन सोरां गोसोखौनो थिग मोनाहां जेबो इन्जयिंआनो गैला आंना गोसोआनो सान हरबाबो माथो नुनोनो थांला जेबो नोंखौ नुयैयाबो बेसेबा गोबाव जानाय बायदि मोनथारबाय आं सोरां ओइ जुरि जाम्बिलाय मानो बिदि बाथ्रा बुंदों नोंलाय आंलाय माथो नोंजों 24 घन्टा नोंनि सेरावनो थाबाय थायो नोंनि खाथियावनो अब्बा थांबाबो बेसेबां ख्लाब ख्लाब मोनो आङो नोंखौ आरोबालाय नोंखौ मालाथो हारसिं माबाफेरा आंलाय गालांफेरा अब्बा हर थाहैनांगौ जायोबाबो आं थांनोनो बाबावखायो नोंखौ नागारनानै आरो नों बिब्दि मानो बुंदों मानो हारसिं सानदों नोङो खामानियाव थांनांगौ जायोबाबो आङो थांखाया नोंनि थाखायनो जुरि बिदि साननालै आं डक्टरजों रायलायबायानो दं बेयाव नङा रायलायगासिनो दङ
नाथाय हामनो रोंला जे सोरां जेबो मोजांखौनो मोनला आङो आंजोंदि बिदि जाथाया मानो जाखो आंनि मेगना मानो बिदि थांखो दुखु दाजालै जिउ आं दंना नोंनि दुखुनि समावबाबो आं थागोन नोंनि खुसिनि समावबाबो आं थागोन नैबे सोराङा जेब्लायबो नोंनो सोराङैनो होबाय थागोन नोंनि जिउआव खोमसि जानानै थाबालाय मा जानो आं सोराङा सोरां खालामबाय थागोन ना नोंखौ लिसा मामि हा बे खनसे नोंनि आफाया नोंनो खम्बल होफैनायखौ बेखौ हरफिनांनो मा नोंहा एथबां खम्बल थाखानानैबो खम्बलखौ डाबल जोमो खम्बलखौ आयै नाथाय आं गोजाङोमोन ना बेखायनोसो बा गोजाङोनो हा जिखौनो डाबल जोमखायो नोङो बिनिफ्राय सुइटार गाननाबो उन्दुबावो हा मा गोजांबायनोसै नोंनि आगैमोननो नांगौ खम्बलखौ हा नोंहाल' गोजोमनानै मा जानो आगैमोना गैया आयै आंथ' आफानाव बियाखैबोमोन आफायासो लाबोना होफैखादोंमोन बियाखै दोन नोंनि खोथा नोंनो बियाबा नोंना नंखाया ओरैनो बिब्दि आंखौ रायगौमोनहाय दा दे जायखिजाया नोंनि आगैमोना गोजाङो नोंना मोनसेजोंनो सोलियो दे नोंथ' एसे देरबायना आरो बा गामोन थाब सिखारना आगैमोननि माबाया आगैमोननि सुइटार गुसुला गासैबो मैला जाजोबना दङ बेफोरखौ बे एसे सुस्रांना हो नों दुगैबोला बेफोरखौलाय आरो मा नोंलाय देरना आगैमोननिखौ हाखायो ना आरोथ' आंना खर' सासोदों मामे गाबोन एसे थाब सिखारना खामानिफ्रा मावस्रां जागोन दे आयै आंथ' सिखारनाया थाब सिखारखायो जागोन नामा आरो नोंना सिखारबाबो लेखा फरायनो होननानै जदोलाय लेखा फरायनो जबोलाबो मा मुलाम्फा फरायगोन ना फराया नोंबा आरो ना लेखाखौसो ओरैनो आखिबाय थायो दुरिं नङा आयै ड्रयिंसो होनो जियानो जा आखिनाय बेनोथ' हा नोंलाय इसेबां फरायनाबो मा मोननो हाया थाङै थुङै ओंखाम ओंख्रिखौनो संहैनांगोन सावैसोनाव आयै आङो ना देनां लेखा फरायनानैथ' मेट्रिक पास जानानै ओइस खौबो पास जानानै आङो जब मावगोन आंनि फरायनाया कमप्लिट जाबा मिथिगौ ना आयै आंनि थुनथुलि बायदि आंबो जब मावगोन नोमानि थुनथुलि बायदि आरो नों जब मावनो देनां बारा फरायोबा आंनि खर'आवसो गाखोगोनहाय बियो जब मावनोनो ओरैनो महर मोखां आंनि फिसाफोरनिफ्राय एसे साफा मोजांसिन बिना आंहा बोरैबा गिनायसो मोनोहाय आं नोंखौ थैब्लाबो एकदम नोंखौ बारा फरायहोआ जै नोङो बांद्राय फरायबा एकदम खर' देरनानै आंनि खर'खौसो माबा दे एकदम बारे माथा गुरुं खालामना रानि जागोन गावसो नङा फरायबाबो आंनि फिसाफोरासो फरायगोन आरो आंनि फिसाफोरासो साख्रि मावनांगौबाबो मावगोन बिसोरसो नों नङाहाय नोंखौ आं एथबां बिदि फरायहोना मास्टारनि माबा माबि जाहोआ नोमानि थुनथुलिना नुवाखै गावनि जिउआवनो मा जालाबाय थायो आरो 2 नाम्बारि खामानि मावना नोमानि थुनथुलिना साख्रियाबो गैखाला दा बिनि सायाव आरो फिसायजोंबो गारजाबावबायसो नोमाया नि थुनथुलिया बिब्दि नङा आयै गोदोहायबो बोरै दि मोनफ्रांखो नोंनि बिमानैयाबो बिमायाबो बिमाय बोरै न'निजों न'नि बोरै बिदि मोनलायखोबा मोनलायना दा गारलायबायबो हाबाब दानि जुगाव माबायदि मोजां मोनलायनाय आयो हाबाब आरो गारलायनायाबो मा बुंबावनो अलं बेरायनानै माबोरै नांखो दिनै दसेबाबो एसेबाबो मोजां मोनबायना औ आफा मोजांथ' मोनदों निउ इयारनि बेसेबां धामाका जादों न जेरावबो माने इन्जयिं लखा औ बाबा मोजांथ' जादों जेरावबो इनिफ्राय नोंथ' मोजां मोनखादोंना औ ओमफ्राय शपिं खालामनानैलाय माबोरै नांदों नोंनो नांगौ बुंनायखौथ' आं गासिबो होजोबबायमोन जाबायना ना माबाफोर बाखि थाबावदों ओहो आंनो नांगौखौथ' आं लाखाजोबबाय ओमफ्राय बै खमला फिथाइयाबो जा गोदैखामोन नंगौ नामा दे मोजां नों नांगौ बुंनायखाय बेखौबो लाबाय ओरैनोथ' जोंनाबो न'आव दंखायो जोंनाबो गोदैमोन नाथाय बे बाराव गैयालै जायासै ओमफ्रायथ' आबौमोना उन्दुजोब्बायसोदां ना आफा दे उन्दुबाबो जेबो नङा बिसोरलाय उन्दुखासिगोन ना आइयाबो एसे प्रब्लेम नालाय नों आथिं आखाइ सुइदो ओमफ्राय ओंखाम जाबावनो नोङो ओंखाम जानोबा आं खुरनानै लायसै जेबो ओंखामखौनो उखैयासैबा आङो मानो होनोबा एकदमबारे फुल जाजोबखाबाय उदैयानो आं मेल्ला मेथाइ जाबायना दिनै औ फास्ट फुडबो जाबायना बिराद बुरजानो जेबो नङा दे गाबोन फुङाव जादो बिदिबा थां आथिं आखाइ सुइदो आरो गोजांसिगोन ना नोंथ' दा बिराद गोजांबायसोदां एसेल' गोजांदों आंना खदानो माबा गुदुंखा बांद्रायनो बारा गोजांबावासैसो आङो बा खुवा एथ' खुनायावनो नों गोजांबावासैसो दे आरो जुदि गोजांनाय मोनोबा दसे अराव थाथ'बानो जाबाय आं आथिं आखाइ सुइनो दै आंबो नोंबो सुदो आंबो सुइनोसै एसे फ्रेस जाग्रोनोसै अके आफा जागोन
दा नोंना रावबो गैला अलं नोंनि आइयाबो आबैयाबो जेलावसो दं आरो लोगोसे सनानि बिमायाबो ओरैबायदि दाय मावबाय नोंखौ बुथारनो नागिरलायनाय बोरैबा गोसोखौ गाज्रि मोनो नोंखौ सानब्ला आं दङना थेवबो नोंजों जानो हागौ नोंना बिमायासो गाज्रि सनाया नाथाय नोंथ' बिब्दि नङाना नोंनि गोसोआ मोजां अलंबार आरो आंबो नोंखौ हानायमानि बिराद केयार खालामगोन नोंखौ नाय थुनथुलिखौ नायलै अलंबारा बेखौथ' सिगाङाव आं अनाबोमोन बांद्राय एसेबां नायनोबो थाङामोन सोङाबोमोन नाथाय थेवबो बे आंजों ओरैबायदि मोजां रायलायो आंखौ बुजियो नाथाय थुनथुलि नों आंजों थानानैबो नों आंखौ बुजि मोना मोनसे गोरोन्थि मा मावखो रागा जोंहाबनानै बा लेबेल मारियो दाना दुगि बारा लोगोफोर दिनै भिडिअआ बिराद गुसुं जाबाय दिनै बानायनो बारा इन्टारेस्ट मोनाखै आरोना आङो गोसोआबो बारा थिग मोनथाराखै बेखायनो है माबा बानायनोसै होननानै अब्लाबो बानायथारबाय आं लोगोफोर एसेबाबो दसेबाबो लाबोनो साननानै माब्लाबा बिदिनो गोसोबो जालायलाङाहाय लोगोफोर एखनबा समाव गोसोआ गिलिर मोनबाय थायो मानो मिथिया जाहोन गैयि होननांसिगोन आरो जाहोन गैयि गोसोआ मानोबा गिलिर मोनो ओरैनोथ' जों भिडिअ बानायग्रा नालाय डेलिथ' बानायनायानो जाखायो थेवबो होननाय थायो माब्लाबा समाव गोसो जालायलाङाना अब्लाबो नोंथां सना मोनाबो खायसे गासैबो नङाबाबो खायसे नेनानै थायो जोङो बानायनो मोजां माब्लाबा समाव गोसो जायाबाबो लाबोनो लुगैयो आरो नोंथांमोना नेनानै थायो जेला लोगोफोर जाबजुबैबाबो लाबोसाबबाय नोंथांमोना नायना बोरै नांदों फोरमायहरलायदो जेबो उसुबिदा जायाबा नेक्स्ट एपिसोडजों मोजां बानायनानै लाबोनोसै गोसोफोरखौ एसे स्रां खालामग्रोनानै ना लोगोफोर अब्ला लोगो मोनफिनलायसिगोन नेक्स्ट एपिसोडजों दिनै बेखिनिखौनो नायथ'दो लोगोफोर मोजां जायाबाबो इन्ट्रेस्ट जायाबाबो न' जाय आगैमोना सनामोना नायनो मोजां मोनो नायलांदो नायनानै बोरै नांखो फोरमायहरलायदो लाइक होनो मोजां मोनोबा लाइक होदो सनामोन कमेन्ट खालामनो मोजां मोनोबा कमेन्टबो खालामबानो जाबाय